हेलौ लोगोफोर दायो आं नै बेवहाय नै मोनसे जायगायाव दंफैयो थारमाने जों गामि खाथियावहाय मैथेन फैदों थारमाने बिराद हारला जादों मैथेननि गरम जाथाव खादार दा बेनिखायनो आंबो लोगोफोर नोंथांमोननो देखायनो सेस्था खालामनि नुयो नामा खाथियावहाय बिदिबा लोगोफोर थ'दो आंजों लोगोसे थांगासिनो जोङो बाइकजोंहाय हाग्रा थांदों आरो माने जों गामिया एसे जेनेबा खाथि खालायाव एसे हाग्रा हुग्रा दं नालाय नै बेवहाय दा नै हाग्रा थांगासिनो माने नैबे बिहारि खाथियाव दं होनना बुंदों आरो गय बारियाव दं होनना बुंदों मैथेना माबायदि महरनि देखायलांगोन लोगोफोर नायलांबाय था नै लोगोफोर दायो सफैबाय जोङो जायगायावहाय नै मानसिया बिराद मानसि बिर जादों बेखौ नायनो मा नुबाय नामा नोङो गिदिर ना फिसा फिसासिन र' जोंबो नायहैनि नायनि र' नै न' खाथियावनो दङ बुस्थुआ नैबे जाबाय नेपालनि न' बे न' खाथियावनो दंनो माहाबा गय बारियावहाय नै बिदिनो बिथोरावहाय फरेस्टारफोरबो फैबाय কোনখিনি আছে এটা इफालफोराथ' देखा नापाय गैया ना बेयाव मबाइलावथ' मोननाय नङा बैयावनो दङ बुस्थुआ नैबे थालिर खनानि गेजेरजोंहाय नुहुरदों गोसोम नुहुरनाया बेनो गंखौल' नुहुरदों खर'खौल' दा सिखारबा नुसिगोन र' पुलिसफोर दंफैयो आरो फरेस्ट डिपार्टमेन्ट दंफैयो बिसोर नायगासिनो बुस्थुआ सिखारबायनो दायो खारनो नागिरदों दा मानसिफ्रा फाथ्था फाथ्थि जाजोब्बाय खारखालांजोबदों नैबावनो दं बुस्थुआ बिनिफ्राय खारलांबायनो नैबे हाग्रायाव दंनो नैबे लामानि ओरै बारनानैहाय मा जाजोब्बाय नै फरेस्टारफोरबो दंफैयो माहाथ' हमजानो हाग्रानि बुस्थुफ्रालाय हाला मोनहा लोगोफोरा नुबानो देखायगोन आं दे बहुत मानसिफोर गेदारिं जाबाय बेयावबो नै सासे गथ'सा सौबाय लाना थांबाय दासो लाना थांनो नै पुलिस गारिजोंहाय खाथियाव थांनो हायाखै जोंबो गिलुलु ओरै फैदों ओरै फैदों मा थांबायनो बारलांबायदां ओरै आया गजाथ' ताला मारगोन नालागोब्रा इफाले हमा iya joli ya ayo kita iya बेबायदिनो लोगोफोर खारनानैहाय माने मालाय न'आवहाय हाबदों नै बेबायदिनो सासे गथ' फिसा सौलायबाय बेवहाय बेयावसो हाग्रा गिदिर नै बेवहाय लोगो Kalau sana kita kan này con này kayo
Naya beri sebelah nuhudun nih. Berat masih budung nih. Anak kan lebih naik. Dari mas nih. Manusia बेखौ मैथेन होनना बुंबाय थादोंमोन खिन्थु जोङो मेगनजों नुबाय बियो मैथेन नङा बेखौ माने मिथुन होननानै बुङोदां माने बर'आव मा होनना बुङो आं बेखौ मिथिला माने मोसौ मै होनना बुंबाबो गोरोन्थि जानाय नङा आरो नैदि मानसिफोर नै बेवहाय बिराद मानसिफोर नायदों थांबाय लोगोफोर ओरै खोलाथिंहाय टाउन खाथिजों थांबाय जों थाङासै मेंनायबो मोनबाय बेसेबांखौथ' खिथु खिथु होसोबावनो बेसेबांखौ थाबायबावनो बेनिखायनो जों दायो जायगाखौ गारना फैबाय दायो जों न' फारसे थांफिनगासिनो नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोन लोगोफोर भिडिअखौ बेयावनो दोनथ'नोसै